हेलो फ्रेंड्स गुड मर्निं नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 20 नभेम्बर 2020 सुनिबार फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि टुइटार एकाउन्टखौ डिब्रुगड़ जिल्लानि नामरुप कलेजाव फरायनाय बिए फार्स्ट सेमिस्टाराव फरायनाय 18 बोसोरनि सासे सिख्ला गथ' जायनि मुङानो जाहैबाय बन्दना उरां बिथांनो मैयानिफ्राय गावनि टुइटार एकाउन्टखौ बिथां सन'वाला हेन्डेल खालामनो थाखाय होनाय जाबाय बा गथायनाय जाबाय। आसामनि बारग' चिफ मिनिस्टार तरुण गगैआ जीएमसीआव बा गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव नभेम्बरनि 1 आव हां लानाया खस्थ' जानानै एडमिट खालामजादोंमोन। नाथाय दासिमबो अबस्थाया बेनो बे होननानै जीएमसीनि डक्टरफ्रा मैयाहाय फोसावनाय जादों। दा बिथांखौ गुबुन मोनसे मेडिकेलाव दैथायहरनोबो हानाय बा गुवाहाटी मेडिकेल कलेजावनो देहा फाहामथाय होबाय थानोबो हानाय बेखौ जों रोखायै बुंनो हाया। दासिमबो खौराङाव फोसावनाय जाथ'वाखै। आसामनि साब्रै आर्टिस्ट एबा सावगारि आखिग्राफोरा KMSSनि चिफ जायबा अखिल गगৈ बिथांखौ हगारनो थाखाय दाबि खालामनानै गुवाहाटी बशिष्ठ ओनसोलनि गंसे दलङाव सावगारि आखिनायनि थाखाय आसाम पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै माखासे जाखिनि संबिजिराव लिरनाय नेमफोर दं बैफोर नेमखान्थिजों साजा होनाय जासिगोन। चाइना हादोरा भुटान बर्डारनिफ्राय 2 किल'मिटार गोजानाव दरसे गोदान गामि खागासिनो दङ होननानै मिथिनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बा बुंनाय बायदिब्ला चाइना हादोरनि बे गामिया भुटाननि डक्लाम होननाय दरसे जायगानिफ्राय 9 किल'मिटार गोजानल' जायो होननानै मिथिहोनाय जादों। जोबोर गाज्रि खौरां। चाइना हादोरा जेरावबो जेखैबो गादबनो नाजागासिनो दङ। ओजोंहाय लादाखआव आरो ओजोंहाय भुटानाव जेखैबो जेरावखैबो खायदा बोराय बाहायगासिनो दङ। बलिउड ड्राग्स केसाव लोब्बा थानाय एनसिबिजों हमजानाय अस्ट्रेलियानि पाउल ब्राटेल्सनो मैयाहाय मुम्बाइ कर्टआ बेल होबाय। दा बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन बा बिथाङा अस्ट्रेलियायाव थांफिननो मोनसिगोन। दिल्लीयाव कर'ना भाइरासनि थाखाय लाखिना दोनखानाय आइसिइउनि बिसिनाफोरा 1362निफ्राय 130ल' खालि दंसै होननानै दिल्ली गभर्नमेन्टआ मैयाहाय बुंदों। जोबोद दुखुनांथाव खौरां। 1362निफ्राय 133 बिसिनाल'सै। फैगौ बोसोरनि एसेम्बलि इलेक्शननि सिगां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गोबां लिडारफ्रानो बिजेपिआव जइन जागोन। बिपिएफ दोलोनिबो सानै गिदिर लिडारफ्रा जइन जागोन। कंग्रेसनि माखासे एमएलए आरो लिडारफ्राबो जइन जानायखौ लाना रायज्लायगासिनो दं होननानै मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया मैयाहाय खौरांगिरिनि मेलाव बुंदों। मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया गंसे थोरसियावनो ओंखाम जायो होननानै लकसभानि एमपि नब कुमारआ मैयाहाय बुंथिदों। बिटिसिनि बिसायख'थिनि थाखाय बिटिसिनि गुबुन गुबुन जायगाफोराव थाहैनाय बर' फिसाफोरखौ बे बोसोरनि बा बे खेबनि बिटिसिनि बिसायख'थियाव भट थुफैनो थाखाय लेंहरनायनि हाबाफारिखौ जागायजेनबाय। एयार इन्डिया कम्पानियाव केबिन क्रिउ पस्टआव साख्रि मावग्रा सासे सुबुंखौ फ्लाइटआव 400 ग्रामनि सना स्मागलिं खालामनाय दायाव 4 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा होनाय जाबाय। दा बिथांखौ जोबथेसालियाव लांनाय जासिगोन। दिनैनिफ्राय जोबथेसालियाव सोनानै दोननाय जासिगोन। दिल्लीयाव आरोबाव सानै टेररिस्टफोरखौ जैश-ए मोहम्मद आफादनि सन्देह खालामनानै एरेस्ट खालामदों। एरेस्ट खालामजानाय सानै उदखारिफोरनि मुङानो जाहैबाय लतीफ आरो आशराफ। दा बिसोर लतीफ आरो आशराफखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनानै गोख्रों सोंथि सोंनाय खालामगासिनो दङ। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखैबो शेयार खालाम। आरो दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना हायोबा नायबानो जाबाय। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।